फानजा न'आव दं ना? सोर फैलायखोथाय? ओइ फानजा न'आव दं ना? औ दङ फै हाबफै। मा खालामबाय दं? फै जिराय फै। नै जिसो जाबगासिनो दङ आङो। औ दे। नै बेवहाय जिराय। औ। मा ओंख्रि जाया? जा साइस नुथारदों। ओंख्रिया थास' बिबारजों अमा गोरानसो। जोंहाथ' थास' बिबारखौ देग्लाय खेबसेबो जायाखै। संनो थिननांगोन र' आंहाबो। गरमबाबो देलायफबथारदों मालाय। है मा गरम सरम बेलाय गरमबा देलायनो मोना नामा? आरोथ' नोंहा गरमावनो दख'ना साफ्रेलायनासो गानबावदों। लावगिगि सिख्ला देरथारबायसो होनो। बहाथ' जोंहा बिमायालाय स्कार्ट गानना थाहोनो। गरमबाबो दख'नाखौनो गानबाय आं। जिबाबो दख'नाखौनो गानना थानो मोजां मोनोहाय आंहा। आंजों जानाय नङाहाय गरम दिनाव थेबखोला थेबखोलि साफ्रेलायनानै दख'ना गानना थानो। बे गरमाव हाथारनाय नङा आं। माबोरै थायोथाय नों? नों एसेबो खस्थ' मोनथारा नामा? मा खालामनो गरमबाबो जेबो मोनलाहाय आं दाना। गरमालाय गरमखा। बोथोरानो गरमनिसोखाना दालाय। थेवबो एसेबाबो खस्थ' मोनखायो हाजारखि होना मानो। आंथ' दाबायदियाव दख'ना गानना थानांगौबा सेसखा प्रेसार उथिफबलायगोन। मा होनोथाय बिहा? आं सहायना थायो। दख'नायानो जोंनि हारिनि ट्रेडिसनेल ड्रेसखा। बहाथ' निजेनि दख'नाखौनो गाज्रि बुंनायला लानो मोजां मोनो। आं गाननो मोजां मोनो। आंबो गाज्रि बुङाखै थेवब्लाबो इसेबां गरमाव हे इसोर हाथारनाय नङा आङो। दे जेबो नङा सुखुनाय सुखुयि थाखायो। थेवब्लाबो दख'नाया एसेबाबो डिस्टार्ब खालामखायो। ना गोसोबायदि थाबायनोनो हायो ना गोसोबायदि जिरायनोनो हायो। समाव रिल बानायनोल' गानो आङो। आं थालखौनो लाफ्लाङा नालाय बेफोरखौ जेबो मोनला। देलाय खस्थ' मोनोना मोना? आं बायदि गोलाव गोलाव थाबायना दिन्थिलाय। नोंबो दख'ना गाननानै आं थाबायना दिन्थिनि। नै नाय आंखौ होदनांलाया फाग्लि खस्थ' मोनो आं। दे साय मोनोना मोना? नुवाखै दख'नाजों एसेबाबो आगान होनो खस्थ' मोनो? थाबायनायनि सोदोब होलायदों। है नोंना जाथारलाहाय फाग्लिलाय। बहाथ' जोंलाय मानि थाखायथ' एथ' खरा खरा थाबायनो? बहा थांनो? नोंना जाद्रायथारा। नङाहाय जास्ट एगजामपोलसो नायदों दा आंलाय। देहाय नों एगजामपोल नायदोंबाबो जिखि जाया आं खस्थ' मोना। दख'ना गानबा एसेबाबो खस्थ' जाखायो। आयौ हाबाब दे नोंनिखौनो मानिबाय खस्थ' मोनोब्ला होमबा। स्कार्टफोरजों एसेबाबो आलदा जाखायो। आं दा स्कार्टखौसो गाननो मोजां मोनो। दे जाबाय नोंनो देरहाबाय स्कार्टआनो जै जाथों। आंहा खिन्थु दख'नायानो बेस्ट आंनि थाखाय।